आबाद आरो लोंग्रा दैनि थाखाय आबादारि रायजो राजाफोरा दैसाखौ बान्दो थेदों। दै रानसारथाय बिफाननि मोनसेबो बिथांखिफोरा दिनैसिमबो बै ओनसोलाव सौहैयाखै, जाय समाव रायजोनि गुबुन गुबुन ओनसोलाव दैबानानि लोमसावनायाव गोबां न'-बांजों लोगोसे गोबां बिघा आबाद हाफोरा खहा जानांनाय समावनो बाक्सा जिल्लानि भारत-भुटान सिमा ओनसोलनि 100निबो बांसिन आबादारिफोरा दैनि आंखालाव दावराव-दावसि खालामनो गोनां जादों। दैज्लां बोथोरनि समावनो सालकारा ओनसोलनि खमैबो 400निबो बांसिन आबादारिफोरा दैनि आंखालाव दावराव-दावसि खालामनो गोनां जादों। हादोराव आबाद खोन्दोखौ जौगाखांनो थाखाय सरकार आरो दै रानसारथाय बिफाना गोबां बिथांखिफोरखौ लादोंब्लाबो बे ओनसोलाव दिनैसिमबो मोनसेबो बिथांखिफोरा सौहैयैनि जाउनाव ओनसोलनि रोजा रोजा आबादारि आरो सरासनस्रा रायजो राजाफोरा दैनि आंखालजों भुगिनांदों। जाउनाव ओनसोलनि आबादारिफोरा भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय फाग्लादिया दैसायाव बान्दो लुनानै आबाद फोथाराव दै रानसारनो गोनां जादों। लोगोसे बे दैखौनो लोंनाय आरो नखरनि गुबुन खामानिफोराव बाहायबोनांदों। बेबायदिनो 1 नं सालकारा फाग्लादिया ग्रुप जाम्फै बान्दो कमिटिया दिनै फाग्लादिया दैसायाव अन्थाइ आरो बिफांनि दालाइफोरखौ बाहायनानै मिथिंगायारि फारखौपाइन लुफुंनानै खमैबो 10,000निबो बांसिन आबादारि नखरनिसिम दै रानसारनो गोनां जादों। गोलाव समनिफ्राय बेबायदि मिथिंगायारि महरै बान्दो लुफुंनानै गामि ओनसोलाव दै रानसारनो गोनां जानायनि थाखाय दै रानसारथाय बिफान आरो बिटिसि सरकारनि सायाव रागा जोंखांनाय फोरमायो। लोगोसे बे जेंनाखौ थाबैनो सुस्रांनांगौ दाबि दैखाङो आबादारि रायजो राजाफोरा। অতি দুখৰ বিষয় বুলি ক'ব লাগিব যে আজিৰ এই আধুনিক যুগতো যে চৰকাৰে আমাক কোনো ধৰণৰ সঁহাৰি নযোৱাৰ কাৰণে আমি পৌৰাণিক হিচাপে যিটো কাঠ বা আদিৰে যে আমি বান্ধ নিৰ্মাণ কৰি আমি খেতি পথাৰত পানী সৰবৰাহ কৰিবলগীয়া হৈছে। আমি চৰকাৰক কত কিমান কাকতি মিনতি কৰিলোঁ, কত আবেদন নিবেদন কৰিলোঁ, আমি দিছপুৰ দিল্লীলৈকে আমি গৈছোঁ, তথাপিও চৰকাৰে আজিলৈকে আমাৰ এই বান্ধৰ প্ৰতি কোনো ধৰণৰ আওকাণ কৰা নাই। ইয়াৰ কাৰণে আমি এই চাউলকাৰা অঞ্চলৰ 30টা চুপাই আমি অতিকৈ দুঃখিত যে হয় আমাৰ 2 নম্বৰ বান্ধ হৈ গৈছে, 3 নম্বৰ বান্ধ হৈ গৈছে, কিন্তু আমাৰ 1 নম্বৰ যিটো বান্ধ সেই বান্ধ আজিলৈকে কোনো ধৰণে চৰকাৰে ইয়াত বান্ধ বনোৱাৰ ব্যৱস্থা লোৱা নাই। কি বান্ধ এইখন বান্ধৰ নাম? এইটো আমাৰ বান্ধটোৰ নাম হ'ল 1 নং চৌকী পাগলদিয়া বান্ধ। কিমান হাজাৰ কৃষিভূমিতে উপকৃত হৈ পাৰি? ইয়াত আমাৰ কৃষিভূমি বুলি ক'লে আমাৰ 10,000ৰ ওপৰতে থাকিব। তাৰপিছত আমাৰ 30টা চুপা প্ৰায় 50,000 জনসংখ্যাৰ আমাৰ এই বান্ধ কমিটিটো গঠিত হৈছে।